गिबियावनो गासिखौबो उयार बर' इउटिउब चेनेलाव बरायबाय आं दिनै नोंथांमोननियाव फंनैसो बाथ्राखौ माने बुंगोन एबा माने मोननैसो चेनेलखौ आं बुंनानै होगोन आरोना गोबाङानो बुंदों आंनि चेनेलखौ जेनेबा नोंनि डिसक्रिपसनाव बुंना हो होननानै बुङो नोंथांमोननो आं दोंसे मेथाइ रोजाबनानै खोन्थागोन ओमफ्राय नोंथांमोना मदद होलाय बर'जों बर' गाहायाव डिसक्रिपसनाव लिंक होनाय दङ नोंथांमोना चेक आउट खालामनानै साबस्क्राइब खालामनानै हो आंनाबोथ' ओरैनो साबस्क्राइबारा बारा गैया 4000नि बारा दं एसे ओमफ्रायनो आरोना जाय खालामो खालामगोन आरो खालामनायाथ' आरो आं गोबां गले गले माने बुंमालाय बहाथो मानिनो नङा होमबा दे गोबाव खालामालासिनो दोंसे मेथाइखौ रोजाबनोसै आङो गोरोन्थि जायोबा निमाहा होदो जुलिखौ जाबाय जेबोला हाखौ बाबाय जेबोला नोंजों आंजों अनलायनानै सुखु दुखु रानलायनानै रुजु रुमु रायजोखौ जालांदिनि गोरबोआवसो दंसै आंना गोसोआवसो दंसै आंना नोंखौ बेसेबां अननो गोसो जायो नोंखौ बेसेबां सिबिनो गोसो जायो जोंनि मोजां मोनलायनाया बेसेबां गोजोन जोंनि अनलायलायनाया बेसेबां सुदेम